खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी थांनाय बावैसो सान सिगां पाकिस्ताननि उदखारिफोरा पहलगामाव भारत हादरनि थागिबिफोरखौ गिख्रंथावै गाग्लोबदोंमोन। बे गिख्रंथावै गाग्लोबनायखौ खिथेर होखानो थाखाय भारतआबो पाकिस्तानखौ बायदि बायदि बिथिंजों गाग्लोबदों। नाथाय दा पाकिस्ताना गावनि हादरावनो गावजों गाव गोबां दावराव-दावसि जानायखौ जों बे समाव नुनो मोनगासिनो दं। मोनसे गिख्रंथाव बमा बेरफ्रुनायजों लोगोसे पाकिस्तानखौ सोमावग्लुंदों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे गिख्रंथाव बमा बेरफ्रुनायाव पाकिस्ताननि 4 सुबुंनि जिउ खहाजों लोगोसे गासै 20 सुबुंफोराबो गोब्राब जोखोम जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। बे समाव पाकिस्ताना गावसोरनि गेजेरावनो गोबां दावराव-दावसि जादों। बे गिख्रंथाव बमा बेरफ्रुनाय जाथायानो जादों मैया बालुचिस्ताननि किल्ला अब्दुल्ला जिल्लानि जब्बार मार्केटआव। सुलुङा मिथिहोनाय बायदिब्ला सिनाय मोनै गाग्लोबग्राफोर आरो पाकिस्ताननि रौनियाफोरनि गुलि गावनायनि गेजेराव बे जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे बमा बेरफ्रुनायनि जाहोनाव सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां गलाफोर आरो फालांगिफोरनि गोबां खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।